खुलुमबाय स्टुडिअ दङ आं राजीब बसुमतारी आरो बे समाव बिटिआर ओनसोलनि थाखाय मोनसे बिग ब्रेकिं आपडेट जेराव नंनायनि नङैनि बिटिआर ओनसोलनि फरेस्ट ओनसोलनि हाफोरखौ आयेननि बेरेखायै दखल खालामनानै हाग्रा दानस्रांनानै साहा बागान गायनाय राबार बागान गायनाय बिथांमोननि सायाव गोख्रों एक्शन लागोनखौ बे समाव माखासे मानि सुलुंनिफ्राय मिथिना मोननाय जादों। 1-2 बिघा नङा खमैबो 1400 बिघा हायाव आयेननि बेरेखायै साहा बागान गायनाय राबार बागान गायनाय बिथांमोननि सायाव गोख्रों एक्शन आरो बे गोख्रों एक्शनानो जाहैबाय इभिक्शन खालामगोन। थामहिनबा थाबैनो जाय बिथांमोना थांनाय हाग्रामा महिलारि बिथांमोननि खुंथायनि समाव हाग्रामा महिलारि सरकारनि खुंथायनि समाव बे समाव बेफोरबायदि साहा बागान गायनाय राबार बागान गायनायनि सायाव मोनसे गोख्रों थांखि लादों जेराव बिटिआर ओनसोलनि फरेस्ट ओनसोलफोराव साहा बागान गायनाय थामहिनबा आयेननि बेरेखायै दखल खालामनानै साहा बागान गायनाय राबार बागान गायनाय बिथांमोननि सायाव गोख्रों एक्शन लागोनखौ बे समाव मिथिना मोननाय जादों। नंनायनि नङैनि आयेननि बेरेखायै फरेस्ट ओनसोलखौ दखल खालामनानै साहा बागान गायनाय बायदिसिना बागान खालामनायनि सायाव बे समाव गोख्रों एक्शन लागोनखौ बे समाव मिथिना मोननाय जादों। 376 हेक्टर हायाव थामहिनबा 1400 बिघा हायाव आयेननि बेरेखायै दखल खालामनानै साहा बागान गायनाय राबार बागान गायनाय बिथांमोननि सायाव गोख्रों एक्शन लानानै इभिक्शन खालामनाय जागोनखौ बे समाव मिथिना मोननाय जादों। बे समाव मख'नांगोन दि थांनाय गोलाव समाव थामहिनबा हाग्रामा महिलारि बिथांनि सरकारनि आमोलाव गोबां मानि आयेननि बेरेखायै फरेस्ट ओनसोलफोरखौ दखल खालामनानै बेफोरबायदि साहा बागान राबार बागान गायनानै हाग्रा ओनसोलखौ धंस खालामनायखौ नोजोर होनानै बे समाव बिटिआर सरकार आरो आसाम सरकारनिफ्राय गोख्रों थांखि लानायखौ बे समाव नुना मोननाय जादों।